लोगोफोर गुड आफ्टारनुन दिनै सानसुआवनो फरायनाय थाबाय दिनै फुङाव फरायासैना सानसुआवसो फरायबाय सानजौफुआव फरायबाय संनाय आं दिनै खावनायजों लोगोसे कुकमेन्ट जादोंमोन मोनबाय मथा मथि गासैबो नैबे जाहैबाय खान्थालजों अमा बेदरमोन नैबे दाउजों खिफि बेन्दों ओमफ्राय खोमाया फारसे गैया सारायना खोमा फारसे गैया आं माने संबाय आरो दिनै संनायखौ जानो लुबैनानै संहोबाय आरोना सासे संनायखौनो बेसे जानो होननानै दिनै बेखौ संनो होबाय मोनबाय मोननायावसो खिथिखाबाय जों डाइरेक्ट संनायखौथ' बयबो रोंखायो नालाय गासिबो रोंखायो संनायाव एक्सपार्टखा बेखौ बयबो अखामखानोसै ना औ बेयो अखामखाबाय खोमा जानदो माबाला खोब्बाय एसे हिजाबाव बेयो ओमफ्राय जाबाय लगे लगे जाखानोसै जानानै खामानि दंबावो एसे जि सुनांगौ सोमना दोनदो गारि सुनोसै बेखिनियानो ओमफ्राय नै गाबोन थांसिगोन ना बिथाङा मालाय बिखुनजोआ जगार होखालायबाय नै दालि पियास एनै मैगं फानलु भिन्दि फान्थाव आलु खाजोब्बाय खिथुखौ दा जागोन र' दाउ खिथुसो मालाय नै जगार होलायबाय ओमफ्राय जिंखाबो दङ नै बोथोरनि हारसिं जायो नालाय जाखानोसैबो आरोना जों लोगोफोर मोनबाय नालाय जाखाना लानानै खामानि एसे थानायखौ मावनोसै जोङो साखिदों जाबाय मिसिं गैला फैबाय गोथाव जाबायनो माने अके ओंखाम खनलिराव लोगोफोर जानायाव लोगो मोनगोन जानोसै लोगोफोर नै दाउ खिथु लाबाय दाउ खिथुआव मैला लाथार बानलु सिब्र' बानलु राजा दाउ ओंख्रिखौ लाबाय खान्थालजों अमाजों जाग्रोना लानोसै मिसिं जाना थाखादों जि सुना लासोदो नै टाइमानो बारजोब्बाय मायबा मायबि बुखि हि सुगासिनो आंखो बेमार जानायाव हि सुदोंमोन आंनि ओमफ्राय सानदोंमोन खोमा हिनजावा मालाबाबो सुनाय नंला होनना दिनैनो सुफिननांबाय दिनै सुफिनजालायबायना ओंखायनो हिनजावफोरा खामानि मावनो हायाबाथाय हौवाफोरा हेल्प होनांगौ मिथिबाय रायजोफोर गावबा सुनाला रायजोफोर ओंखायनो हिनजावफोरखौ सब खामानियावनो हेल्प होनांगौ होमबासो उनाव हिनजावफोरा सुफिनना होयोनो नंगा नंगा दासो मबाइल हमनो रोंदां आया दासो रोंमारदां आदौनो रोंदोंलाय दासो दैया नै दानाबा पाइपखौ जरायलायबाय गारि सुनो होननानै गारि फावसायनायावनो ख्रेब थांबाय जरायनाया ओमफ्राय आनलाकिनि बाथ्रा लाइनबो गैलानो ओइ ओमफ्राय आरो बोथोरखौबो नाय बोथोराबो देन्जार जालांबाय वा बिदोमा हाय होनदो ओमफ्राय आनलाकिखाने गारि सुनोबो हनबाय इदिसो जाबाय माला फैबावगोन कारेन्टआ नै इमान मोजां पाइप जरायखाबायलाय कारेन्ट फैबाय कारेन्ट बोरै मोनखो गोसोआ प्रेसार गैयालै अलाय कारवासनि बायदियानो दे सु थेवबो जिखिनि हायो 350 थाखा बासिगोन ना 400आनो खोमा साखा होबाय आसला ब्रासजों मारिगासिनो गंब्रै साखाखौबो सुखांथारसिगोन र' बे मैला गखादो लोगोफोर सुनो बादोनो ओमफ्राय आं सुनोसो लुगैसोदोहाय मा बुङो बिथाङा जनानै भिडिअ खालामबाय थाबा सुनो लुगैदोंबा जायो सुनो लुगैदोथ' आरो सुनो हायिखाय लुगैदों होनब्लानो जालायलायो आंसो गाजानो गासैला गाज्रि लोगोफोर नै उन्दुलायथारबाय गारि सुनायानो जारलासो दसे उन्दुलायो नै
जुलाइबाय न' सोलायग्राया जोंहा फिक्स न' जा मुस्रि खाखाबायहाय उन्दुना जोंहा जाहैबाय न' फिक्स गैयै मानसि न' गैया जोंना जेरावबो थाङो आरो जों बिथिं थांलाय हरनै थायलाय बिथिं थांलाय हरनै थायलाय र' गुदामखौ मारै खांजोबाखै आं हा इदि खिफियो आरो मानसिया खिफियाखैलै आङो रायजोफोर नायलाय माबायदि खिफियो खिफिनोनो रोंखाया लासिं सिंनो बिदि खिफियो आरो हिनजाव मानसिफोरा नै लोगोफोर सेकेन्ड दानाबा सेकेन्ड दस थाङै थुङै नै नालायनांसिगोन बेजों मैया फार्स्टमोन ना मैया फार्स्ट नादोंमोन दिनै सेकेन्ड ना थेरापिया थांसिगोन नालाय गाबोन थांसिगोन नालाय नास्राना हरनोसै आं बिखुंफोरखौ नाग्लि नाग्लानो र' वाटार बेग आयौ गुदुं ना र' बारा गरम मोनदों बाराद्राय जादों गरमा थान्दा खालामना हो नानि र' लोगोफोर नायलांबाय था भिडिअखौ बिदिब्ला आंहाबो उन्दुनो ओंखारथारबाय नाबावनांसिगोनसो आरो नानोसै उपाय गैला लास्ट दिनैनो दाखायानो मलम मोनांना थालायलायगोन आरो बिराद लेथ्रा बदला लादो जल्दी नाना दे बारा गोबाव नागा दे आं 2 मिनिटल' नागोन आं बरिया इदिबाथ' 2 मिनिट only 2 minutes थेरापियालाय हदायबो जाखायोना खानसे today is second day of the therapy उपाय गैया नङाबा दसआ कमप्लिट जानाय नङाना नंगौ नङा मेडिकेल हस्पिटाल नांदों अच्छा लगा मेरे को बहुत अच्छा लगा शांति लोगोफोर जों बेखिनियावनो दोनथ'नोसै अन्नानै जोंनि भिडिअफोरखौ लाइक कमेन्ट शेयार आरो जोंनि चेनेलाव हाबफैयोब्ला गोदान हाबफैग्राफ्रा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै हो लोगोफोर थेंक इउ